Hello guys, Nimki banayno लादों मैदा आरो काला जिरा आरो संख्रि एसे होबाय होनानै बेखौ एसे गलायना लानांगौ। गलायखांनानै दै एसे होनानै बेखौ मोजाङै नानो नांगौ। मोजाङै नानानै लाबाय। थाव एसे होबाय, थाव एसे होनांगौ। थाव होआबा घिफोरजोंबा घिखौ होबा मोजांसिन जायो, खिन्थु आं थाव गैयैखाय थाव होबाय। होनानै मोजाङै बेखौ नानानै लानांगौ। नै नानानै लाबाय, आङो लदा खालामनानै दोनबाय। मोजां नाबोला गोबाव खोबहाबना जोबोद मोजां जायो, खिन्थु आं बारा गोबाव खोबाखै, अनलि 30 मिनिट खोबहाबगोन। 30 मिनिटनि उनाव बेखौ आङो नानानै लाबाय, लदा खालामनानै फल खालामबाय। फल खालामनानै बेखौ आं निमखि गिदिर बानायगोन। निमखि दाब्ला बेखौ इदि खालामनानैहाय एसे गोजौआव नानानै होनांगौ, गेलेना होनांगौ जेन गेवी बायदि, नङाबा गेवस्रागोन बियो। एसे नानानै होथारनांगौ। नानानै होबाय। होखांनायनि उनाव मोननैल' बानायदों आं, गिदिरखौ बारा बानायाखै। फिसाखौ एसे बानायनोसै आरो गाव जानो थाखाय बानायबाय आरो अखा फैनायनि थाखाय मा जागोन मा जाया जायोना। बायनानैबो जाखाया आं बुस्थुफोरखौ, जानला मोनला न'आवनो बानायनानै जायो। जि रोंगौ बेखौनो इउटुबाव नायनानैहाय। गासैखौबो सोलोंनाया मोजां, रोंना थानाया मोजां, बेखायनो हारसिंनो सोलोंबाय। नै थावखौ गुदुं खालामनानैहाय निमखिखौ होबाय। बेखौ होनानैहाय बेलथायनांगौ, ल' फ्लेम खालामनांगौ गेसखौहाय, नङाबा हाइ फ्लेम खालामब्ला खामगोन थाबनो, खिन्थु सिङाव मोननाय नङा। बेखायनो ल' फ्लेमावहाय बेखौ गोबावहै बेलथाय होनानै सेरबाय थानांगौ। सेरबाय, बेखौ गोजा जाबाला खांनो हासिगोन। गोजा जाबाय, नै खांनोसै, दसे थानानै खांबाय। थावा एसे मोदोम, खिन्थु दा रानलांगोन। मोननैल' बानायदों आं जानो थाखायल'। जानोथ' मोजाङानो, बानायनायलायदो। घि होबोला साबसिन जायो, घि गैया आंनाव। दा निमखि फिसाखौ आं सेरबाय। सेरखांबाय, ख्रेम ख्रेम जाखादों नै, जानोथ' जोबोद गोथावखा।